हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा लोगोफोर गोबां बिजिनि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन टाइमावहाय दा गोबां कमेन्ट्स फैदों एसएससी कनस्टेबलनि गोदान डेट ओंखारबाय नामा बा DHS नि स्किल टेस्ट ओंखारबाय नामा एबा ओंखारदोंबा मानो पस्टपन जाखो जों बेखौबो नायगोन गोदान नटिसखौहाय एन्ड बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअ मोनबाय थासिगोन दा आं क'क्राझाराव दंहैयोमोन दा फाइनालि उदालगुरि सफैबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना रेगुलार भिडिअस मोनबाय थानो हासिगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा लोगोफोर जों फार्स्टआव नायगोन एसएससी कनस्टेबलनि फिजिकेल टेस्ट जानो गोनांमोन दा मानो पस्टपन जाखो एबा गोदान डेट माब्ला जागोन दा बेखायनो जों थांनांगोन अफिशियेल वेबसाइटआव CRPFनियाव मानोना गासैबो डिटेल्सखौ जोङो SSCनिखौहाय CRPFनि अफिशियेल वेबसाइटआवसो मोननो हागोन स' बिदिब्ला जों थांनि फै अफिशियेल वेबसाइटआव नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा लोगोफोर वेबसाइटआ बेनो नोंथांमोना गोजौआव मोनदों बेनिफ्राय लिंकआ डिसक्रिप्शनावबो दङ आं बेखौ होनो हागोन जाहाथे नोंथांमोना नटिसखौ नायबाय थानो हायो आरो दा बेयावनो गोदान रिसिडिउल गोदान डेट ओंखारदों फिजिकेल टेस्टनि बागै जाय नोंथांमोना जिडि कनस्टेबलाव पास जादोंमोन बेयाव नटिसखौ नायनो हागोन ओंखायनो आं डाइरेक्ट बेयाव नटिसखौ नायनोसै बेनिफ्राय जों डिटेल्सखौ नायनोसै जे बे रिलिया माब्लानिफ्राय स्टार्ट जागोन दा लोगोफोर बेयाव एक्सेलेन्ट गैया जास्ट क्वालिफाइल' जानांगौ अब्लानो नोंथांमोनखौहाय मेडिकेल टेस्टआव लिंहरबावगोन मेडिकेल टेस्ट पास जाबानो नोंथांमोननोहाय साख्रिखौ होनाय जायो दा नायदो बे गोदान नटिस बे नोंथांमोना SSCनि अफिशियेल वेबसाइटआव होनाय जायाखै CRPFनावसो होदों बेखायनो आन्दायदों गोबाङानो दा 24 जानो गोनाङा 1 मेआव लांबाय नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ रिभाइस जाबाय गोदान डेट ओंखारबाय जायनि जाउनाव गोबां गोनो गोथो जादोंमोन दा माखासे फिल्डफोरा गाज्रि जादोंगोन नङाबा माखासे मेन पावारनि बाथ्रा थायो रिलिभ खालामबा स' बेखायनो गोदान डेटआ 1 मेनिफ्राय स्टार्ट जासिगोन बेनिफ्राय जालांबाय थागोन दे स' नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजां एडमिट कार्ड डाउनलड खालामफिनो जायफ्रा 24 दङमोन दा बेखायनो खारनांगोन नोंथांमोना 24 मिनिटआव 5 किल'मिटार हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा खारनांगोन 1600 मिटार्स 8 मिनिट 30 सेकेन्डआवहाय स' नोंथांमोना जाहाथे बेखौहाय मोजां क्वालिफाइ खालामो आरो बे क्वालिफाइड जाबा नोंथांमोनखौहाय मेडिकेल टेस्ट पास खालामबानो साख्रिखौ होनाय जासिगोन जिडि कनस्टेबलाव स' बे जाबाय SSC जिडि कनस्टेबलनि बिग आपडेट स' दानिया जों फैबाय DHS नि आपडेट दा बेयाव माखासे स्किल टेस्टनि बागै नटिस फैदों गोदान बेयावबो नटिस फैदों आरो पस्टपन जादोंमोन दा बे पस्टआ मा होनोब्ला बे पस्टआ जाबाय टेकनिकेल लाइनाव जायफ्रा टेकनिकेल लाइनाव स्किल टेस्ट होनो गोनांमोन 24आव दा बे नोंथांमोना 27 एप्रिलाव हरनाय जाबाय आरो जायफ्रा 25आव होनो गोनांमोन नोंथांमोनखौहाय 28आव हरबाय आरो बे पस्टआ मा होनोबा टेकनिकेल लाइनाव स' नोंथांमोना मोननै पस्ट मोनदों बेयाव नायबानो जाबाय बे पस्टआसो बाट बाखि पस्टआ नोंथांमोना जागोन एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4 स्किल टेस्ट दंना गैया थ' नोंथांमोनखौ बायबा टेस्ट लानो हागौ बेनो जाबाय नोंथांमोननि रिजाल्ट ओंखारथ'वाखै थाबैनो ओंखारसिगोन बे सप्तायावनो ओंखारगोन ग्रेड 4आबो आरो बेनिफ्राय बायबा टेस्टनि थाखाय नोंथांमोना जाहाथे रेडि जायो दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोननि स्किल टेस्टनि आपडेट DHS नि बेनिफ्राय गोदान भिडिअ मोनबाय थासिगोन बेनिफ्राय आसाम पुलिस आसाम फरेस्टनि गोदान भिडिअ नोंथांमोनाहाय इभिनिंआवहाय मोननो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव